सिगांनि बायदि गोलोम बोथोर बन्द'आव नोंथांमोना बेसेन नाङाजासे फोरोंथाय होबाय थादों दिनैबो नैबे सानथु फरायसानि बानजायनायाव बेखेवबाय मा फोरमायगोन? चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जे फरायसाफोरनि इयुन बा फरायसाफोरनि जि क्वालिटि इडुकेसन बेखौ नोजोर होनानै गोलाव समनिफ्रायनो स्पेशेलि जि सामार मोनसे भेकेसन थायो बेवहाय जोङो फ्रि कचिं केम्प होबाय थानाय जादों। दा फैयै फैयै देग्लायबो जों चिरां जिल्लानि सिङाव थांनाय 1 थारिखनिफ्राय जेसेबां हाई स्कुल दङ बे हाई स्कुलाव फरायनाय एमइ स्कुलाव फरायनाय फरायसाफोरखौ जोङो दान मोनसे फ्रि मोनसे कर्स माने बेसेन नाङै फोरोंथाय बादाखौ जों खुलिबाय। दिनैहाय 10 जुलाइ जाबाय। बेवहाय फैयै फैयै जिथि दुवार दखरा एबसुनि सिङाव सान्तिपुर दालाय एबसुनि बानजायनायजों जों दिनै बे सान्तिपुर गोजौ फरायसालियाव 10 आरो 9 थाखोआव फरायनाय फरायसाफोरनि थाखाय स्पेशेलि इंलिश ग्रामार साइन्स आरो मेथ्स बे मोनथाम साबजेक्टखौ थोंजोङै नोजोर बोनानै दिनै बे केम्पखौ खुलिनाय जाबाय। आरो बे कचिं केम्पनि गेजेरजों जोङो चिरां जिल्ला एबसुआ मोनसे फोथायनाय दङ आरो जोंनाव बे बास्तब मोनसे एक्सपिरियेन्सबो जाबाय जे जों गोबां फरायसाफोरखौ गासैबो लेसनखौ फोरोंजोबनो हायाब्लाबो आरो फोरोंजोबनाया सम्भबबो नङा। जिखिनि सासे फरायसाया एग्जामिनेसननि थाखाय माखासे नलेज माखासे आइडिया बेखौ जोङो बाहाय बिथांमोननो टेकनिकखौ फोरोंनाय जादों। जों बोरैहाय एग्जाम एपियार जानांगौ स्पेशेलि एग्जाम ओरिएन्टेड मोनसे बाहाय कचिं जायो आरो बेजों लोगोसे फरायसाफोरखौ हायार इडुकेसन लानानै जों बोरैहाय जब क्रेक खालामनांगौ बोरैहाय जोंनि स्किल बोरैहाय जोंनि प्रफेसन आरो बेजों लोगोसे मानसि हिसाबै जोंनि जि केरेक्टार जोंनि बिहेभियार हिउमेनिटि ग्राउन्डआव बे गासै बाथ्राफोरखौ जोङो बिथांमोनखौ इनकारेज खालामो मटिभेट खालामो आरो बे नोजोरजोंनो जों लांबाय थानाय जादों। बेनि गेजेरजों जों निस्सय थांनाय समजों आथिखालनि समजों जों रुजुनानै नायोबा दिनै चिरां जिल्लायाबो बै सिगांनि समखौ जों बेसेबांबा गोजानाव गारबोनानै दानि गोदान मुगानि जि सोलोंथाइनि जि माखासे प्रसेस बा मोनसे परिबेस बाहाय चिरां जिल्ला हिसाबै जों बाव कम्पेयार खालामनो हानाय जाबाय। नोंथांमोनहा मिथिगौ लास्ट 2023 आरो 24 जोङो बोसोरनै मेट्रिक आनजादाव अल आसाम 33 जिल्लानि गेजेराव फार्स्ट मोनसे पजिसनखौ जों दखल खालामनो हादोंमोन। बेबायदि मोनसे बेबस्थानि गेजेरजों बेवहाय बयबो फोरोंगिरि बयबो गारजेन बयबो इन्टेलेक्सुयेल आफादफोरा जोंखौ कपारेट खालामदों समाजनि मोजांनि थाखाय फरायसाफोरनि इयुननि मोजांनि थाखाय बाव आरो स्पेशेलि फरायसाफोरखौबो जोङो गोबां बाथ्रानि गेजेरजों बिथांमोननि फरायनायनि फारसे जि मोनसे गोसो थुलुंगाखांनाय बेखौ जोङो दिनै लाबोबाय थानाय जादों। दिनैनि दिनाव फरायसाफ्रा माबा मोनसे बिनायाव मोनाबा बा माबा मोनसे मोजां मोनलायनायनि जाहोनाव जिउ गोमानायखौ जों नुनो मोनगासिनो बिथांमोननिसिम मा बोसोन होनो सानो बिमा बिफा आरो फरायसाफोरनिसिम? जोबोद दुखुनांथाव चिरां जिल्लानि सिङाव सम सम मोननैसो रिमट एरियायाव जे फरायसाफ्रा अबथिरायै जे मोनसे सुइसाइड जानाय बा गावनि भबिसतखौ धंस' खालामनाय बे थासारि आरो जाथायफ्रा जोंनाव जाबाय थादों। बेखौ नुनानै जों जोबोद दुखु मोनदों। दा बेवहाय गोबां खारनफोर थाबाय। दिनै जोङो माखासे रिमट एरियायाव थानानै जोंनि ओनसोलफ्रा बेकवार्ड थाबाय। बेयाव जों गोबां दिनैनि जुगनि माखासे बाथ्राफोरखौ जोंनि फरायसाफ्रा गुवारै गोथौयै मिथिनो हायाखै आरो समाजाव आरो जोंनि गारजेनफ्राबो खायसे खायसे दिनैसिमबो गथ' गथायखौ जोङो मोजां नोजोर होनानै माने लांबाय थानायनि बाथ्रा बेखौ सानदोंब्लाबो मोजाङै मावफुंजोबनो हायाखै आरो नोजोर होनो हायाखै। बेनि थाखाय गथ'फ्रा फिसा फिसा माखासे जाथायफ्रावनो माने फ्रास्ट्रेसन जानानै दिनैहाय बे लेभेलसिम थांनायखौ जों नुदों। दा बेनि थाखाय जों माखासे पलिसि माखासे बेब'स्थाखौ जों लानांगोन समाज नाङैनो जे फरायसाफोरखौ जोङो मेन्टेलि बिथांमोनखौ माखासे बिथिं इनकारेज खालामनांगोन चेलेन्ज खालामनो हानाय जेंना जेंगोनाफोरजों जोङो सौसिनानै गावनि लाइफआव जि मोनसे आउटकाम खालामनो हानाय बा अभारकाम जानो हानाय बे बाथ्राफोरखौ लानानै जों समाज नाङैनो माखासे
एवारनेसनि प्रयोजन दं आरो बेनिखायनो जोङो मोनफ्रोमबो हाइ स्कुलाव मोनफ्रोमबो फरायसालि आरो गामिफ्राव दिनै बेफोर बाथ्राफोरखौ लानानै ससियेलि जोङो सांग्रांथि होनायखौ जों लांबाय थादों आरो इयुनावबो जों लांबाय थागोन।